Hi everyone, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल YouTube चेनेलाव बरायहरनाय थाबाय। स' आङो दायो कार्बि आंलंआव दंफैयो। लांहिन होननाय टाउनाव दायो दोङो जोङो। माने प्रग्राम दं नालाय प्रग्रामाव फैदों आरो जोङो। दाखालिनो फैदोंमोन किन्तु आङो भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन। माने एसे बेस्थ' बिजि दङमोन। दिनैसो एसे फ्रि जानायखाय आङो सुंद' भिडिअ बनायनो सानदों आरो। नै दायो माबायदि थ' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलांदो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ने लोगोफोर। स' बिदिब्ला नायलांबाय थादो। कार्बि आंलं लांहिन टाउन बिसिं थाङोब्ला दिपु मोनहैगोन आरो 50 किल'मिटारसो दंबावो बिसि। दायो जोङो बिसिं थाङा, नै बिसिंसो थांगोन। लांहिन टाउना बेनो आरो। जोङो दायो चार्चआवहा थांगासिनो। जोबोद समायना लामायालाय जोबोद। नै 4 लाइन आरो साइड साइडआव मानसि थाबाय जायो। इसिनिथिं टट' मोनजोबोलै अट'। इसिनिथिं टट'सो होनो, जोंनिथिंनिया अट' होनो। लाइन दायो जोङो साहा लोंनो नागिरदों। दुखान सिङाव हाबफैबाय जोङो, जमा जाजोब्बाय आरो नै एब्रेलायदों ना बोथिया हेन। नै बेसिम चावमिन जागासिनो। गोथावथारनो होगासिनो।
बाय बाय कार्बि आंलं